बे समाव बड'लेण्ड बुब्लिया नोंथांमोननो मोनसे गोनांथार रादाब लानानै फैदों। गासैबो बड'लेण्ड सोमावसारनायाव बायदि बिथिङाव केस नांनांनाय साफ्रोमखौबो सानबा एबा 6 साननि गेजेराव डकुमेन्टस एबा फोरमान बिलाइखौ जाय बिथांमोना गथायाखै बिथांमोनखौ गथायनो खावलायदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा एबा बारग' एनडिबि रनजित बसुमतारी बिथाङा। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा बिथां रनजित बसुमतारीया फोरमायथिदों फोरमान बिलाइखौ मा मा नांगोन आरो बबेहाय गथायगोन बिथाङा आबुङै फोरमायथिदों। गावनि आबुं थं थानाय फोरमान बिलाइ, केसनि सेक्सन नाम्बार, केसखौ माबे पुलिस थानायाव होजानाय बेनि फोरमान, बबे जिल्लायाव केसखौ होजादों बेखौ फोरमायनो नांगोन। बड'लेण्ड सोमावसारनाय मुंख्लं जानांनाय जाय बिथांमोना दासिमबो मुं फारिलाइखौ गथायाखै बिथांमोनखौ बिथाङा गथायनो खावलायदों। फोरमान बिलाइखौ खाथिनि बारग' एनडिबि सोद्रोमा नङाब्ला ओनसोलनि दख'रा फरायसा आफादनो गथायनो थाखाय बिथाङा खौरां मेलनि गेजेरजों फोरमायथिदों। दिनै दुलाराय जोंनि आसामाव थानाय बा आसामनि बाहेरायाव थानाय साफ्रोमबो बर'सा जायफ्रा 34 बोसोर बर'लेण्ड एबा बड'लेण्ड मुभमेन्टआव इनभल्भ जानानै बायदिसिना केस जाबजानाय दङ, बे केस जाबजानाय साफ्रोमबो जोंनि एक्स वर्कारफोर बा कमरेड्सफोर, जेरै एबसु मुभमेन्ट आरो एनडिपि मुभमेन्टनि सोद्रोमाफोर, नोंथांमोन साफ्रोमखौबो जायफ्रा जोंनो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो एक्स एनडिपि हान्जाफोरनो गाव गावनि केसफोरखौ होआखै, दासिमबो बिथांमोनखौ बे सानबानि गेजेरावहाय गाव गावनि केसखौ जमा होफैनो थाखाय खावलायनाय थाबाय। बे जमा होनाय टाइमाव गोनांथि आगजुफ्रा जादों बिथांनि सेल्फ एड्रेस थानांगोन कमप्लिटलि, आरो बेजों लोगोसे बिथांनि केसनि सेक्सन नाम्बार थानांगोन, बबे पुलिस स्टेसनाव बिथाङा केसखौ जाबजादोंमोन बे पुलिस स्टेसना थानांगोन, बबे जिल्लानिमोन बेबो थानांगोन। बेखौनो जोङो बिटिआर सरकारनि जानानै थामहिनबा आं सासे एनडिएफबि एक्स वर्कार हिसाबै साफ्रोमबो जोंनि एबसुनि सोमावसारगिरि केस जाबसिनजानाय साफ्रोमबो जोंनि एनडिबिनि मुङाव केस जाबसिनजानाय रायजो राजाफोरखौ गुरै खावलायनाय थाबाय। बे सानबानि गेजेरावनो जाय जायफ्रा केस नाम्बारफोरखौ होफैयाखै, सेक्सनफोरखौ होफैयाखै, आरो सोरबा सोरबा होफैदोंब्लाबो बिथांमोना गाव गावनि नामखौल' होफैदों, बेवहाय केसनि सेक्सनखौ होआखै, बबे पुलिस स्टेसनाव केस जाबसिनजानायमोन बेखौबो होआखै, बबे जिल्लानिमोन बेखौबो होआखै, बेनिखायनो गोदानै सानबा टाइम होफिननाय जाबाय। बे सानबानि गेजेराव होफैनो थाखाय खावलायबाय। बेजों लोगोसे दिनै आं जोंनि मिडियाखौ स्पेसियेलि बर' मिडियाखौ हामबाय होनदों। नोंथांमोना गोबां जोंनो हेफाजाब होदों। आरोबाव नोंथांमोननि मिडियानि जोंनो मोनसे खावलायबावनो नागिरदों। एबसु मुभमेन्टनि समाव आरो एनडिपि मुभमेन्टनि समाव थामहिनबा बर'लेण्ड मुभमेन्ट आरो बड'लेण्ड मुभमेन्टनि टाइमाव जायफ्रा मुंख्लं जालांबाय, बे मुंख्लं जानायफोराबो न'खरफोराबो जुदियोब्ला सोरनाबा थालांदोंब्ला होनो बा बावगारलांदोंब्ला होखानायखौ आं बुङाखै, होखानायखौ होनानै नोंथांमोना जोंखौ डिस्टार्ब खालामनो नांला। जाय जायफ्रा होआखै होननानै बा मिथियालासिनो दङ बा होआलासिनो दङ, बिथांमोनखौ बे मार्टियार्स फेमिलिनि लिस्टखौबो होफैनो थाखाय एक्सटेनसन जानायनि खुनु राहा गैला। जों सानबा बा खोब मेक्सिमाम होथारबा जों 6 दिन होनो हागोन, मानोना जोंबो माखासे टेकनिकेलि खामानि मावनो गोनां जायो। ओंखायनो जोंनियावहाय ओरैबायदि खालामनो हायो, दा हमना ला मोनफ्रोमबो हालामावनो फरायसा आफादनि अफिसफोर दङ, मोनफ्रोमबो हालामावनो जोंनि एक्स एनडिबि वर्कारफोर दङ, बिथांमोना फैनो नांलाया, वाट्सएपनि गेजेरजों बर' फरायसा आफादनाव होबाबो जागोन बा जोंनियाव हरब्लाबो जागोन, जिखुनु लिडारनियाव जों बेखौ बे सानबानि गेजेराव साफ्रोमबो फैनायाबोथ' उसुबिदा, बहाबा कार्बि आंलंआव थानानै आरो नागालेण्डआव थानानै फैनायाथ' उसुबिदा, बेनि थाखाय फैयाबासेनो हरबाबो जागोन होननानै जों खावलायबाय। बेनिफ्राय माखासे जोंनाव केस दंबावो, बे केसआ जादों इनसाइड स्टेट आसामनि सिङाव केसफोर, आउटसाइड स्टेट जेरै नागालेण्ड, मणिपुर, मिज'राम, त्रिपुरा बा मेघालया, नर्थ बेंगलाव बेफोराव थानाय केसफोरखौबो जाय जायहा दङ बे सानबानि गेजेरावनो होफैनो थाखाय खावलायनो थाबाय नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों। आरोबाव मोनसे खावलायबावदों, दिनै जोंनियाव एनडिपिनि केसाव इनभल्भ जानानै जा 18 सा। भुटानाव दङ। सासे एनडिएफबिनिफ्राय एरखेनानै लामा आन्दायनानै म्यानमाराव थाबोदों। बेफोरबायदिनो बहाबा बहाबा नेपालफ्राव जेल जानायफोर दङ नामा बा बांलादेशफ्राव जेल जानायफोर दङ नामा, बे रिपर्टखौ जोङो दाबो मोजाङै कालेकसन खालामजोबनो हायाखै। दा भुटानाव जोंनाव 18था दङ, बेखौ जोङो कनफार्म जाबाय। बाखि नेसनाव थानायखौ जोङो मिथियाखै। सोरबा न'खरा बेवहाय माने मिथिहोनो बावनानै दङब्ला बेखौबो मिथिहरनो थाखाय जोंनिफ्राय नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै फोरमायहरनाय थाबाय। सार दासिम कुइसनखौ मिथिनो थाखाय ओरैनो गोरलैयैनो मिथिखायो, मानोना बिथाङा आगोलनिफ्रायनो केस, जायहा केस जाखादों, केसनि सेक्सना बेनाव थाखायो। आरो बिथांनाव केसनि सेक्सना जुदि गोमाबायब्ला उखिल हमनानै सानसेनि गेजेरावनो बख'नो हायो, बख'नानै हरनो हायो। केसाथ' बेयावथ' राङारि अनसुंथाइनि गोनांथि गैया, मानोना केसखौ जोङो 31, नैबे बोहैथि दाननि 31 थारिखनि गेजेरावनो जोङो फोजोबनायनि थांखि लाबाय। गथिखे नंखायनो जोङो माखासे टेकनिकेलि खामानि मावनांगौ थायोखाय बेखौ जोङो सप्तासे टाइम होनाय जाबाय। सानबाबा मेक्सिमाम सप्तासे जों हमनो बारायनो हागोन। बारायथारब्लाबो जों सप्तासे बिनि थाखायनो होनो गोसो जायाखै, मानोना सप्तासे होनोब्ला 10-12 दिन खालामनो नागिरो मानसिफ्रा। नंखायनो सप्तासेनि गेजेरावनो जों जुदि खामानिखौ मावाब्ला उनावहाय जों केस उइद्र' खालामनाया जोंनि थाखाय गोब्राब जागोन। आरो बिथांनाव केसनि सेक्सना जुदि गोमाबायब्ला उखिल हमनानै सानसेनि गेजेरावनो बख'नो हायो, बख'नानै हरनो हायो। केसाथ' बेयावथ' राङारि अनसुंथाइनि गोनांथि गैया, मानोना केसखौ जोङो 31, नैबे बोहैथि दाननि 31 थारिखनि गेजेरावनो जोङो फोजोबनायनि थांखि लाबाय। गथिखे नंखायनो जोङो माखासे टेकनिकेलि खामानि मावनांगौ थायोखाय बेखौ जोङो सप्तासे टाइम होनाय जाबाय। सानबाबा मेक्सिमाम सप्तासे जों हमनो बारायनो हागोन। बारायथारब्लाबो जों सप्तासे बिनि थाखायनो होनो गोसो जायाखै, मानोना सप्तासे होनोब्ला 10-12 दिन खालामनो नागिरो मानसिफ्रा। नंखायनो सप्तासेनि गेजेरावनो जों जुदि खामानिखौ मावाब्ला उनावहाय जों केस उइद्र' खालामनाया जोंनि थाखाय गोब्राब जागोन। आरो बे केस उइद्र' खालामनाया पार्सनेलि जागोन। बेवहाय एबसु आरो एबसुनि मुङाव केस जानाय आगोलनि जाय केस गोनांफोर बा एनडिएफबिनि मुङाव जाय माने केस जानाय आगोलनि वर्कारफोर, बिथांमोना जोंखौ जेन उनाव ब्लेम दा खालामथों, बेनि थाखायनो बेखिनि खाबुखौ होफिननाय जादों। सार, हाइनास नन हाइनास केसनि एनडिएफबि बाव फारागथिया? मोनफ्रोमबो हाइनास नन हाइनास केसखौ उइद्र' खालामगोन गभर्नमेन्ट अफ इण्डियाया, बेखौ जोंनो एसुरेन्स होदों। खिन्थु बिदि होननानै जोङो मिडियानि गेजेरजों माबायदि हाइनास केस नन हाइनास केसखौ उइद्र' खालामगोन, जोङो सिगांनिफ्रायनो बुंबोबाय थाखादों। माखासे टेकनिकेल प्रब्लेमनि थाखाय आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव बुंनो नागिराखै, खिन्थु each and every cases will be withdraw।